उदालगुरियाव फिन गोबां बिबांनि गांजा हमदों। उदालगुरि जिल्लानि अन्थाइबारियाव गांजा बस्ताजों लोगोसे फालांगिरिखौ खादों। गांजाजों लोगोसे अनसुमा खाख्लारि आरो हाफिजुद्दिनखौ खादों। थांनाय हराव उदालगुरि जिल्लानि लालपाटी आउटपस्टनि रैखाथि बिफाना अन्थाइबारि गामिसिम थांबाय थानाय समाव बिदांस्रि मुंनि गामिखौ बारनाय लोगो लोगोनो गंसे कालभार सेराव सानै सुबुङा मारुति सुजुकी स्विफ्ट डिजायर AS12AK 2879 नम्बरनिफ्राय हमनो हायो गांजाखौ। खाजानाय सानै फालांगिरिया अन्थाइबारि गामिनि अनसुमा खाख्लारि आरो सनितपुर सारिदुवार गदामारिनि हाफिजुद्दिन होननानै मिथिनो मोननाय जादों। गारिनिफ्राय थफ्लानै गांजा हमनो हायो। पुलिसनि सेबनायाव अनसुमा खाख्लारिनि न'निफ्राय गासै मोन 28 थफ्ला गांजा बोखांनो हायो। हमनो हानाय गासै गांजानि लिरथाया 157.38 किल'ग्राम होननानै मिथिनो मोनदों। गोबां खारथिनि थाखाय गांजाजों लोगोसे थानायाव लाबोनानै गांजा फालांगिरि सानैखौ सेबगासिनो दं उदालगुरि पुलिसा। आरो बेबायदिनो उदालगुरियाव फिन गोबां बिबांनि गांजाखौ हमनो हादों। उदालगुरि जिल्लानि अन्थाइबारियाव गांजा बस्ताजों लोगोसे सानै दुथां फालांगिरिखौ खानो हादों। गांजा फालांगिरिफोरा जादों अनसुमा खाख्लारि, हाफिजुद्दिन होननानै मिथिनो मोननाय जादों। AS12AK 2879 नम्बरनि साखा खबब्रै गारिनिफ्राय हमदों गांजा आरो हमनो हानाय गांजानि लिरथाया गासै 157.38 किल'ग्राम होननानै मिथिनो मोनदों। गोबां खारथिनि थाखाय उदालगुरि पुलिसा सानैखौबो थानायाव लाबोनानै सेबगासिनो दं।